नेरसोन एनजिअखौ आंनि गोसो सिंनिफ्राय थेंक इउ होनो सानदों बिसोरो जोंखौ दिनै खावलायदों जवाहारबिल गामि बियो बहुत बेकवार्ड बाहाय जेराव जोंनि आइसिडिएसआ कभार्ड जायाखै आङो फैनानै नुफैबाय जायगाया आनकभार्ड एरिया खिन्थु बेनिफिसारि बहुत दं बाहाय लोगोसे जों दिनै बिनि थाखायनो मेडिकेल टीमखौबो लिंहरनानै बिसोरनि हेल्थ चेकआप खालामदों एनिमिया टेस्ट खालायदों लोगोसे गथ' उन्दैफोरखौ जोङो जोंनि आइसिडिएसनि डिपार्टमेन्टनिफ्राय सुदों जोङो ग्रथ मनिटरिं जेखौ होनो सुदों सुनानै बिसोरखौ रेफारेन्स चार्टआव नायनानै सोर गथ'आ सेमाव गोलैदों सोर गथ'आ मेमाव गोलैदों बेफोरबायदिखौ जों रुजुनानै नायदों बेनि गेजेराव गथ'फोरा एसे बेकवार्ड जायगायाव दङब्लाबो बधय गामिनि मैगं थाइगं मोनजानायखायनो नामा गथ'फ्रा एसे हेल्दी सुनायाव जों सेम मोनाखै खिन्थु सासेल' गथ' जों मेमाव मोन्दों बाखि गासिबो नर्मेल जोब आरो जों बिसोरनि गेजेराव साथामखौ सायख'दों सेथि नैथि थामथि बिसोरखौ जोङो जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय जों बिसोरनो माखासे बान्था होगोन बिनि उनाव बिमाफोरखौबो जोङो दा लासैनो बाहाय एवारनेस होनो सानदों बिसोरनो गोथां मैगं थाइगं गामिनि मैगं थाइगं मोननाय जायोब्ला बेसेबां गावनि देहाखौ जौगाखांहोनो हायो लोगोसे बिनि उनाव साब सिखुनता थानाय आरो गथ' जोनोम जाखांनायनि उनाव बेसेबां समसिम बिमानि आहारखौ दौबाय थानांगौ बेफोरबायदिखौ एवारनेस होनो थाखाय जोंनि अफिसनिफ्रायनो बायद'मोन दं सुपारभाइजार बायद'मोन लोगोसे पसान टीम दङ लोगोसे आं फैदों आरो गामिया बहुद बेकवार्डबाबो कसुगावनिफ्राय जानो हागौ बहुद गोजान दै बारलायलायनानै फैनाय थेवबाबो दिनै बेबायदि जायगायाव एवारनेस होनो मोननानै गावखौनो गाव बहुद माने खाफाल गोनां साननानै लादों जेखौ जोङो काभार्ड खालायनांगौ बहुद सम बिसोरो गोलैसोनानै दं दिनै जोंहा मेडिकेल टीमाबो फैनानै बायद'आ बहुद मोजां बिसोरखौ एवारनेसखौ होदों लोगोसे मानसिफ्रा रावखौ बुजिया खालि गावसोरनि आदिबासिखौल' बांसिन बुजियो नङा होमबा बायद' बेवहाय एसे प्रब्लेम जादों जानो हागौ बिसोरो लासैनो जों फैबाय थायोबा एवारनेस होयोबा बथ' एसे खोमायाव हाबनानै गोरलै मोनलांगोन आरो लोगोसे दिनै गथ'फोरखौ जों माबोरै सुनाय माबोरै जाहोनांगौ बेफोरबायदिखौ एसे होननानै होनायाव बिसोरो एसे खोमा सुदों बिनि थाखायनो आं मोजां मोनदों आरो इयुनाव आङो सानदों बे जायगायाव जुदि मालाबाफोर जोंनि आइसिडिएस सेन्टारा फैयोबा आङो जुदि सुबिदा मोनोबा होनो सानदों माने जौगाखांहोनो सानदों आं बे जायगाखौ दिनै जों पसान पक'रा आइसिडिएस प्रजेक्टनिफ्राय 9 तारिखनिफ्राय 30 तारिखनि जागोन पसान पक'रा बेहायनो जोंहा जोंनि गुबै ओंथिया जाहैबाय पसान पक'राना जोंनि बेनिफिसारि 0 to 6 years लोगोसे प्रेगनेन्ट नार्सिं एडलसेन्टफोर थायो बिसोरनि देहा जौगाखांहोनायनि थाखाय माखासे मैगं थाइगं जानाय गामियाव मोननाय लोगोसे बिसोरखौ साब सिखुन मोरै थानांगौ बेफोरबायदिखौ एवारनेस होयो गुबै ओंथियानो जाहैबाय बेनो बिनि थाखायनो दिनै फैदों फैनानै नेरसोनखौ आङो जोबनायाव हाजासे थेंक इउ होबावबाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय जाहाथे बिथांमोनहा जोंखौ बेबायदि माबाफोर प्रब्लेम मोनोबा गामि बेकवार्डआव थांनानैबाबो जोंखौ लेंहरनो हागोन बिदियाव जों नुजाहैगोन बिनि थाखाय बहुत बहुत धन्यबाद होनानै एसेयावनो बुंथिखौ फोजोब आइसिडिएसनि प्रग्राम लानायाथ' बे गामियाव माने बहुत रिमोट एरिया ना माने मेक्सिमाम मानसिफोरानो माने इलिटारेट आरो जेबो बुजिया बिसोरो माने कमिउनिकेशनबो गेप थायो बिसोरजों माने बिसोर माने गावसोरनि लेंगुवेजल' बुजियो बिसोरो जेबो बुजियानो माने एकदम खम मानसिफोर दङ बिसोरो माने बुजिनो बहुत डिफिकाल्ट जायो आरो बिसोरजों कमिउनिकेशन खालामनो थ' बेयाव आइसिडिएस केम्प लाफैनानै बहुत प्रफिट जादों आरो दा बेयाव प्रफिटआनो जाबाय बेयाव डाइटनि फारसे बुंगोन दा बेबि डेभेलपमेन्ट माने गथ'फोरा 0 to 5 years ना बायद' 0 to 6 years बिसोरो कभारेज खालामो दा बेयाव फर डेभेलपमेन्ट बिसोरो खामानि मावगासिनो दङ ओमफ्राय बिसोरो मा जाबोला मा मिनारेल्स मा निउट्रियेन्ट्स मोनो बेखौ बिसोरो लकेल लेंगुवेजावनो फोरोंदों फर एग्जाम्पल लाइक अर्गेनिक सबजिसफोरावनो जेसांखिनि आयरन निउट्रियेन्ट्सफोर नांगौ बेफोरथ' थाजोबो खिन्थु गामिनि मानसिफोरा जे बेयावबो माने बुजिया बबेखौ भिटामिन सि दङ बबेयाव आयरन दङ बबेयाव मा प्रटिन दङ बेखौनो बिसोरो माने नागिरनानै मोना दा बेफोरखौ इजि खालामनो थाखाय माने दायो आइसिडिएस टिमा फैदों आइसिडिएस टिमा फैनानै दायो गामिनि मानसिफोराबो माने एसे दायो बुजिदों दा प्रग्राम जागासिनो दङ बायद'आ निउट्रिसननि बायद' दङ ओमफ्राय बिथिं आइसिडिएस निफ्रायबो फैदों बायद'आ कसुगावनिफ्राय ना कसुगाव प्रजेक्ट कसुगावनिफ्राय फैदों दा जोंखौबो लिंहरदों एक्चुअलि बे आन्दारा आंनि एरियायावनो गोग्लैयो आरो जों प्रि मेडिकेल केम्पबो नुनो मोननाय जादों मा बुंनो बायद'
बेयावथ' फ्रि मेडिकेल केम्पआथ' ICDS नि आन्दाराव थाखागोनानो माने हेल्थ चेकआपआथ' थाखागोन माने बेयाव फ्रि मेडिकेल चेकआपआव जोङो BP चेक खालामदों हेमोग्ल'बिन चेक खालामदों सिकेल सेल टेस्ट खालामदों बिनिफ्राय एसे मा होनो माइनर प्रब्लेम्सफोरखौ जोङो ट्रिट खालामनो ट्राइ खालामदों गामि एरियायावनो जायहा माने ट्रेभेल खालामनो दिगदार जायो ट्रान्सपर्टेसन खालामनो खालायबो दिगदार जायो मानो होनबा दलं गैया थाबायनानै थांनांगौ गोनां जायो आरो जोंनि बोराय बुरैफोरा बिनिया माने थाबायनानै थांनो हाया गोजानसिम दा बिनि थाखाय जोङो एसे जि हायो जोंनि बेसिक लेभेलाव जोङो ट्राइ खालामदों आरो बे जायगानि मानसिफोराथ' मेक्सिमाम माने आदिबासि बिसोरो माने एक्चुअलि बिसोरो बारा चालाकिबो नङा आरो बांसिनानो माने भला भाला टाइप मा बुङो बेखौनो माने मानिनानै लायो बिसोरो दा बिसोरखौ मोजां बुजायनानै बुंबाला माने बिसोरजों अख्रा खालामबाला बिसोरो अख्रा ओमफ्राय उनाव बिसोरखौ मोजां बुजायनानै बुंबाला बिसोरो मानियो बेनोसै दिनै जोंनि नेरसोन आरो कसुगाव CDPO बायद' फैदों चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसनिफ्राय फैदों आरो बालागाव साब सेन्टारनिफ्राय कमिउनिटि हेल्थ अफिसार फैदों जों बे जवारबिल ओनसोलाव ओरैबायदि गोग्लैसोनाय बे जायगानि मानसिया बहुद मालनिउरिस दं बेनिफ्राय गोर्बोबोथि आइजोफ्रा बाहाय प्रपार ट्रिटमेन्ट मोना माने सरकारनि जेसेबां फेसिलिटिफोर दं सुजुग सुबिदाफोर दं बेवहाय मोननो नागिरा जायनि थाखाय जोङो कसुगाव ICDS नि कर्मकर्ताफोर आरो जोंनि नेरसोन NGO नि जयै लोगो नांनानै बेवहाय दिनै पसान पक'रा आरो हेल्थ केम्प बेनिफ्राय आरो लोगोसे एवारनेस प्रग्राम लानाय जादों जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सरकारनिफ्राय होनाय सुबिदाफोरखौ मोननो हायो बेनि